लोगोफोर जोंहा दिनैहाय अनला मेवा दाउ जानोसै आरो नै मेवाइ हानो नागिरबाय आं हानाय लोगोफोर। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहोनाय थाबाय। नै लोगोफोर आंहा दिनैहाय मेवा अनला दाउ जानो नागिरदों आरो लोगोफोर। नै आंहा हानोसै उन्दैनिफ्रायनो गस्ला थाखो थाखो गानग्राया नै मैगं हानोसै लोगोफोर। नै गान्दा गं हानोसै लोगोफोर। गथ'निफ्रायनो गस्ला थाखो थाखो गानग्राया मा बेलाय होनग्राया नै बेना जों गोदोहाय बाथ्रानि फावआव लिरनो मोनबोनाया लोगोफोर बेनो। दिनैहाय जानोसै बोथोरनि खेबसे फार्स्ट दिनैहाय मेवा ओंख्रि मेवा हानोसै लोगोफोर आं हानो। अनलाजों दाउजों मेवाजों दाउजों जानोसै लोगोफोर। स्रियान दाउखौनो जागोन मेवाजों माथो नानिनि दाउखौनो जागोन मेवाजों। नानि मोनहा गय एरखोदोंहायनो बिमायंजों र' थांमोना एसे दिन्थिनो आङो बैलाय बिस्रा गय एरख'गासिनो। गय एरख'दों बिस्रा बिमायंजों नानि मोनहा। आंहा मैगं हानो नागिरदों नै लोगोफोर। उन्दैनिफ्रायनो गस्ला थाखो थाखो गानग्राखौ मा होनदों? बामनो खानायाव बामो नै साबालायदों नानिया मेवा गान्दा गं आयौ खल्ल' गान्दा गंआसो गबाय नै। मेवाखौ हानानै लाखांबाय लोगोफोर। औवा मेवा लोगोफोर मैगं थाइगं हाखांनानै नै संनायनि सिगां साहा बानायग्रोबाय आङो लोगोफोर। साहा लोंग्रोनोसै आरो साहा फुदुंबाय। साहायाबो जाबायना आंहा लोगोफोर। अरखौ फिसा होबाय आं गोदौ होनायखाय नै लुनोसै जाबायानो। दा नानि वारिस लोंनायमोन आरो साहाखौ लुखांबाय आंहा लोंनोसै लोगोफोर। लां दसे साहा लोंबाय लोगोफोर जोंहा। साहा लोंखांबाथाय ओंखाम ओंख्रि संसै खुरखुरि स्रोमनो। खुरखुरि लोगोफोर, खुरखुरिजों साहा गोथाव मोना आङो। लोगोफोर आंहा दाउ हमसैलाय आरो मेवाजों अनलाजों जानो। बबे मासेखौ जानांगौथाय आन्दायबायसो आं। नै दाउआ ओद बारा फिसाखौ जाजायालै रानथोआ। नै गुमैया फिसाखौसो हमनो थिनदों। बेखौनो हमसै नामा? बेखौनो जानोसै लोगोफोर। दाउ हमखांबाय आंहा लोगोफोर। दाउ हमनानै लाबोबाय जोंहा गग्रानिफ्राय। दे बुथारदो गारमा गुवारथार दाउआबो। गुमैया दाउखौ सावबाय आरो दा नै सावबासो एसे मोदोमनाय मोनो ओंखायनो
सावबायसो खुवासै लोगोफोर। लोगोफोर नै गुमैया दाउखौ गोदाखांबाय आरो नै संनोसै। बेखौथ' आं दहायनो हानानै लाखादों मेवाखौ। नै दाउ गोदाखांजोब्बाय आरो रेडि जालायबाय, संनायसैलाय एबार। संसै लोगोफोर, नै बेदरखौ गोदाखांबाय, मेवा बेदर रेडि जाजोब्बाय आरो संनोसै एबार। संबाय थानोसै आब'आ, नै रेडि जाजोबखाबाय। नोंथांमोननो संनायखौबो एसे दिनैहाय दिन्थिनोसै आरो लोगोफोर, आङो माबायदि अनला ओंख्रि सङो। दिनैहाय बर'नि ओंख्रिसो आंना लोगोफोर, अनला खारि। अनला खारि संसै लोगोफोर एबार। नै सामब्राम सेरनाया जाबाय आरो सामब्रामा खामथ'बाय। नै आं दा दाउखौ एवथुमनानै लाग्रोनोसै। अनलाजों दाउ लोगोफोर, लोगोफोर बेदर एवनायावनो मस्ला मस्लि सामब्राम गुफुर होनानै मोजां एवखागोन आङो। अनला ओंख्रिया मोननोसो सामब्राम गुफुर एरि होबा मोनामो नालाय, ओंखायनो बेदर एवनायावनो गासिखौबो सामब्राम गुफुर मस्ला मस्लि होखाजोबनोसै आरो। मस्ला मस्लि होनानै लाखाबाय। लोगोफोरनि आं दा दाउखौ मोजां एवो आरो, ओमफ्राय औवा मेवाजों जमा एवफिनबावनोसै दसे। औवा मेवाया रेबहांबाय आरो लोगोफोर, दै एसे दंबावो। दै रानजासे मोजां एवनोसै आङो, ओमफ्राय दै होनोसै, गावनि दै ओंखारनाया रानजासे। लोगोफोर आंहा दाउ एवथुमनाय जाबाय आरो आङो दा दै होनोसै आरो मोननो थाखाय दै होनोसै। ओमफ्राय दै गोदौबाथाय अनला गुन्दैखौ होनोसै। दै होबाय लोगोफोर, दा आङो गोदौजासे खोबनानै दोनथ'नोसै। ओमफ्राय दा अनखौ गलायना हरसिगोन आङो। गरम लोगोफोर, दिनैहाय सान्दुं गोसाथारना, गरमथार आरो अरावसो संबावबाय। गरम मोनबाय आङो। बेदर ओंख्रिफोरखौ आङो अरावसो संखायो आरो लोगोफोर। ओरैजाय ओंखामा मोनबाय, आङो थौआवसो संदों, कुकाराव सङासै। बेखौ नेथावथाव बेयावनो संफाबाय आरो लोगोफोर। गोदौगासिनो गोदौबाय, दसे उनाव आङो अनला होसिगोन आरो माइरं गुन्दैखौ। लोगोफोर ओंख्रिया गोदौबाय आङो दा नै अन देनानै लानायखौ होसिगोन आरो नै बेखौ खारैजों लगायनानै हरनोसै आङो गलायनानै ओंख्रियाव। खारदै आरो लोगोफोर, थालिर आथियानि खारै, आं दा बेजों अनाव गलायखानोसै आरो। आं दा गलायखांबाय लोगोफोर, आं दा होसननोसै नै अन गुन्दैखौ गलायबाय आरो आङो दैजों। थाब थाब एराबा फिथर जायो नालाय लोगोफोर, आं दा एग्लुंना होबाय आरो। नै आं दा होनानै लाखांबाय आरो गथा जायैनि ओरै एग्लुंबाय थासिगोन आङो।
अनखौ हरनाय लोगो लोगो लाथा जाहांबायानो। अनला खारैया मोनबाय आंना लोगोफोर। अनला दाउ मेवा आरो लोगोफोर दिनैनि ओंख्रिया नै मोनबाय। बरिया टेस्टि जाखाबाय नै। उदै गलायबाय जानो लुबैथारबाय। मोसाबाय आंना ओंख्रिया नै जब्ब जब्बनो। नै लोगोफोर ओंखाम खुरबाय आंहा। नै ओंख्रिया दिनैनिया अनला मेवाइ दाउ, नै खार'खान्दाय बिबार फ्राय आरो लोगोफोर। आं नोंथांमोननो खार'खान्दाय बिबार एवनायखौ दिन्थियासै। ओरैजाय गुमैमोनहा जाबाय आरो लोगोफोर। आंहाबो जानोसै अनला मेवा दाउ आरो लोगोफोर। दिनैसो फार्स्ट जाजेनदों आरो जोंहा। आंनि भिडिअ'आ बेखिनियानोसै सनाफोर। बाय बाय। आंहा नै जानोसै।